खुलुमबाय लाइसिरि बर' चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावहरनाय थाबाय दासान्दि गोबां भाइराल भिडिअ जागासिनो दोङो फेसबुकआवनो जा इउटुबावनो जा गोबां माने भाइराल बेनिल' माने बे थाम्बनेल नुयो बेनिल' माने भिडिअ नुयो गोबां माने दावराव दुखु खस्थ'जों खाङै बाङै फेदेरनानै बेफोरबायदि लामायाव आगान होयोब्ला निस्सय गावनि बिमा बिफाया ओरैबायदि दुखु रागा जागोन थांना थानायावनो ओरैबायदि माने प्रब्लेम जागोन बिथांमोननि जिउआव बेनिखायनो दा जों भिडिअ बानायनाय लोगो लोगो जों माने मिडियाफोरा जों ससियेल मिडियायावहाय ओंखारनाय हिसाबै जों बुंनाय लोगो लोगो जोंनि भिडिअखौ नायफ्लाङोब्ला बिसोरनि बिमा बिफाया दा जोंनि बुंनायफोरखौ नोंथांमोना माने गाज्रि मोनगोन दुखु नांगोन जों बुंनाय लोगो लोगो नोंथांमोना दुखु मोनगोन बेनि थाखायनो आङो गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय नोंथांमोननि गोसोखौ दुखु होनायनि थाखाय नाथाय जोङो मिडियायावहाय फैनाय हिसाबै जों ससियेल मिडियायावहाय फैनाय हिसाबै जोङो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनांगोन बुंनो बाध्य जायो मानो होनोब्ला जोङो खुगायावहा फिथा लावदुमखौ सोनानै बाव थुब थुब थाबाबो जों जाया मानो होनोब्ला जोंनि साउन्डखौ लाउड स्पिकार होआब्ला बेफोरबायदि हाबायावहाय थांनाय बेफोरबायदि गाज्रि बिथिङावहाय खामानि मावनाय सुबुंफोरनि थाखाय जोंनि साउन्डआ लाउड जायाब्ला बेफोरबायदि गाज्रि खामानियाव आगान होनो आरोबाव चान्स मोनगोन जों बेनिखायनो जों बारे बारे बुंनांगोन गाज्रि हाबायाव जायफोरा आगान सुरदों जायफोर मानसिफ्रा गाज्रि खामानि बिथिङावहाय मावनानै रां खामायदों बिथांमोनखौ जोङो बुंनांगोन मानो सिरि सिरि थानो जों बुंखानो नांगोन बे लाजिनायनि बाथ्रा नङा जाय मानसिफोरा गाज्रि खामानि मावनानै लाजिनो रोङाखै बिसोरो जों खौरां बाथ्रा बुंनायाव मोजां बाथ्रा बुंनायाव जों मानि लाजिनाय आं मोनथिगौ बिनि दुखु रागाया बोरै जोंदों बिमा बिफानि गोरबोआव माने एसेबां गाज्रि हाबा मावनानै नोंसोर हरथे हरनो माने गुवाहाटि नोगोरमायाव थानानै गुवाहाटि नोगोरमानि फ्लाइटखौनो लानो सानदोंमोन नामा नोंसोर हरथे हर बेबायदि बा गावनि देहाखौ फानबाय नोंसोरो गावनि देहा सोलेरखौहाय बेसेन होनानै 5,000 10,000 20,000 बिब्दि बेसेन होनानै नोंसोर गावनि एसेबां माने बेसेन गोसा गावनि देहा सोलेरखौ नोंसोर फाननानै जानो हाबाय नोंसोर दायो स्टुडेन्ट सम नोंसोर दा फरायनायनि सम फरायनाय स्टुडेन्ट समाव नोंसोरनो माने एसेबां रांनि गोनांथि जाखो होआ नङा बिमा बिफाया नोंसोरनो रां थाखा फैसा होखायो फरायनाय समाव नांगौखिनिखौ होखायो नाथाय नोंसोरनो मा हाबानि थाखाय नोंसोरनो एसेबां रां खामायनो मोनखो माने मा हाबानि थाखाय नोंसोरनो एसेबां रांनि गोनांथि नोंसोर गाज्रि हाबायावहाय आगान होबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोन एक्स-एन-डि-पि बिथांमोननिसिमबो रोजा रोजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय नोंथांमोना गोबां मोजां हाबाखौ मावनानै दिन्थिबाय नोंथांमोना गोबां मोजां हाबाखौ मावदों नोंथांमोना बिसोर गाज्रि हाबायाव आगान सुरनाय माखासे हिन्जावफोरखौ हमनो हायामोनब्ला दिनै मा बांसिननिफ्राय बांसिनसो बिब्दि गाज्रि हाबायाव आगान सुरनाय मानसिफ्रा बांद्राय जालांसिगौमोन मानो होनोब्ला बिसोरखौ जुदि हमनो हायामोनब्ला आरो बिसोरनि लोगोआवनो बिसोर दा जिहेतु बिसोर गाज्रि खामानियावहाय आगान होबाय जे आगान होबाय बिसोरहा थाखा फैसानि लब जाखाबाय हरथे हर माने दसे समावनो मोनो नालाय 5,000 20,000 बिब्दि 10,000 बिब्दि मोननानै बिसोरनि गोसोआव आरो माने लुबैहाबनाया बारानिफ्राय बारासिनसो जालांनो हमगोन आरो बिब्दिनो बांद्रायनिफ्राय बांद्राय माने गोसोआवहाय लब थाखा फैसानि जालांसिगोन बिब्दिनो माने बिसोरो बिब्दिनो थाखा खामाय आरो रावबो जुदि हमस्लाब हायामोनब्ला बिसोरो गुबुन जोंनि बर' सिख्लाफोरखौबो बिसोर गावनि सिखार खालामगौमोन बिसोरो नायदोसै बिसोर 7 गाहाम सिख्लाफोर हिन्जावफोर होननानै बुंगोन आं बिसोर बिब्दिनो गाज्रि खामानियावहाय मावै बिसोरहा अयभाक जालांगौमोन थाखा फैसानि लब जालांगौमोन बिब्दिनो बिसोरखौहाय हमनो हायामोनब्ला बिसोरो गावसोरनि हाबायाव गाज्रि खामानियावहाय बेसेबांदि बर' सिख्लाफोरखौ बिसोरो माने गाज्रि खामानिनि शिकार बानायगौमोन बिसोरो आं नोंसोरखौ खाथियाव मोनोब्ला ओरैबायदि रागाया जोंदों जे फानलु गोमोनखौ लानानै फानलु भब्राखौ देसिन देनानै आं नोंसोरनि खोमा गन्थंआव सोसिन सोनानै आलौफ्राव होनो गोसो जादों फ्राव नोंसोरहा एसेबो लाजिनाय गैया
दा नोंसोर सोरबा सोरबा माने बिमा बिफानि मोजां मान सनमान गोनांनि बिमा बिफानि फिसा जानो हागौ नोंसोरो। दा नोंसोर सासेनि थाखायनो दा नोंसा न'खराव सोरहाबा बिदा दोङो जानो हागौ, सोरहाबा बिनानाव, सोरहाबा फंबाय बिब्दि दोङो जानो हागौ। दा नोंनि गाज्रि आखलनि थाखायनो दा बिसोरनि मोजां सुबुंनि एबा नोंसोरनि बिदा बिनानाव फंबायमोननि जिउ खुंनायावबो प्रब्लेम जानो मोनसै। दा बिसोरबो लाजिनाय मोनसिगोन। दा नोंसोरनि थाखायनो लामा सामा बायदिसिना फरायनाय बेफोरबायदियावहाय ओंखारनो दा लाजिनाय मोनसिगोन। आरो बिमा बिफानि मान सनमानथ' बादै आरो बिमा बिफानि गोसोआवदि एसेबां दुखु होदों नोंसोरो। बिमाया मा साननानै, बिमा बिफाया मा साननानै नोंसोरखौ खाङामोन, एसेबां सिमां मिजिं लानानै गथ' सासेखौ खांनानै खाङै बाङै फेदेरो फोलावो। गथ' सासेखौ जेब्ला बिमाया गोरबोआव लाखियो अब्ला 9 मान्थ 9 मान्थ 10 मान्थ गोरबोआव एसेबां दुखु खस्थ'नि गेजेरजों लानानै जोनोम होयो। जोनोम होनायनि उनावबो बेसेबां खस्थ' दङ सासे गथ'खौ जोनोम होनानै बा फेदेरनायावहाय। खिनाय हासुनाय बेनि बेसेबां आल लानाय बेखौ जाय बिमा जायो बिसो मिन्थिगौ। दा नोंसोरखौ बेसेबा खांनानै माने इयुननि सिमांखौ लानानै बेसे सिमां मिजिं दंमोन बिमा बिफाया, नाथाय नोंसोर बे गासै सिमां मिजिंनि सिमांखौनो फेलें खालामजोब्बाय नोंसोरो। आं सासे बर' बिमा जानानै आं गोसो गोरबोनिफ्राय ओरैबायदि दुखु मोनदों नोंसोरनि बे गाज्रि आखल बाहायनायनि थाखाय आरो बेफोरबायदि गाज्रि खामानियाव आगान होनायनि थाखाय। बेनि थाखाय आं बर' बिमा जानानै आङो गोसो गोरबोजों आनान गसाइनिसिम आर'ज गाबहरो जे रावनिबो बर' बिमानि गोरबोआव नोंसोरबायदि गाज्रि आखलनि, गाज्रि गियाननि गोसोनि माने गथ'खौ दा गोरबोआव जोनोम होसै, रावनिबो बिमानि गोरबोआव दाहोसै होननानै आं बेखौनो इसोरनाव आर'ज गाबो। नाङा जोंनो नोंसोरबायदि गथ'खौ। मानो होनब्ला नोंसोरबायदि गथ'खौ जोनोम होनानै जोङो एसेबां दुखु खस्थ'जों खांबोनानै नोंसोरबायदि गथ'खौ थांना थानायाव जों गाज्रि मुं मोननो नोंसोरखौ फेदेरदों फोलावदों नामा? नोंसोरबो एसे साननानै नायनांगौ। नोंसोरबो एसे बिमा बिफानि मान सनमानखौ लाखिनो रोंनांगौ। गावनि गोसोआ जा थिनो बेखौल' मावलांबाय थाब्लाल' जाया। गासैनिबो मान सनमानखौ लाखिनो रोंनांगौ। नोंहा बिदा दङ, बिनानाव दङ, बिब' दङ, बिसोरनि मान सनमानखौ नायनांगौ। नोंसोरबायदि सुबुङालाय माहाथो मान सनमाननि बाथ्राखौ मोन्थिनो? नोंसोरनि खर'आव जेबोआनो गैया। एम्फौसो दङ नोंसोरनि खर'आवहाय। जेब्ला नोंसोरनि भिडिअखौ भाइरेल जानाय भिडिअखौ नुयो अब्ला एक्स एनडिबि बिथांमोना जेब्ला सोङो नोंसोरखौ नोंथांसो बुंफ्लांदो, नोंसोरखौ सोङो अब्ला नोंसोर गावनि खुगाजों बुंना लादों नोंसोरो जे खेबनै खेबथाम बेफोरबायदि थांदों नालाय आयौ आं बेफोरबायदि बाथ्राखौ होनानै आंनि खोमाया खोनासंनो हाया बायदि जालायदोंमोन। एसेबां लासैनोसै एसेबां माने बुंथावजायै बे गाज्रि खामानिनि फिथाइया अराय समनि थाखाय बे दागोआ थाखाबाय। अराय समनि थाखाय नोंसोरनि बे दागो गोसोमा थाखाबाय। बे माब्लाबाबो थैनानै थांलिया। नोंसोर थैजासिम बे गाज्रि दागोआ थाखाबाय। मोजां हाबा मावनायनि फिथाइया अराय सम सुखु गोजोन दोङो। बेनिखायनो बुङो मोजां हाबानि फिथाइया अराय गोदै आरो बियो अराय सम माने सुबुंफोरजों बाख्नाय जायो। बयजोंबो बाख्नाय जागोन। बियो थैजासिम सुखु गोजोन बेहा थागोन। नाथाय गाज्रि हाबानि फिथाइया बियो जेब्लाबो सुखु जानो हाया। दाबो सम दङ नोंसोरहा, दाबो सम दङ। दायो एसेबां लं टाइम लं लाइफ नोंसोर जिउ खुंलांनायनि बाथ्रा थैजासिम नोंसोरो दाबो गोबां गोलाव सम दङ। नोंसोर मोजां हाबायाव फैफिनदो। मोजां गाज्रि खामानिनिफ्राय एंगारनानै नोंसोर मोजां लामायाव आगान सुरदो। दाबो सम दङ। मोजां खामानियाव फैफिनदो, मोजां हाबायाव आगान सुरदो आरो मोजाङै फरायलांदो। नोंसोरनो रां नांगौ जादों, मा नांगौ जादों नोंसोर बिमा बिफानियाव शेयार खालाम। बिमा बिफानियाव बुं, आइ आफामोननियाव बुंनानै ला मा नांगौ जादों मा नांगौ जाया। बेखौ नोंसोर बिमा बिफानि आन्दो नोजोराव थानानै नोंसोर गाज्रि खामानि मावनानै खामायबासो जायो नामा? जेसेबांखि नोङो सिखाव हाबा मावा मानो बिनि फिथाइया उनाव नुसा जारखायो। बियो सोर माने जों बेखौ नुनो मोना, नुनो थाङा जों। बेनिखायनो नोंसोर फैफिनदो, मोजां लामायाव आगान सुरदो आरो मोजाङै फरायलांदो। नोंसोरनि जिउखौ मोजाङै दैदेनलांदो। बेयावनो नोंसोरहा खुसि दङ। आरो थैजासिम नोंसोरो
बेफोरबायदि गाज्रि खामानियाव दा थांसै। जुदि नोंसोरो बेफोरबायदि गाज्रि खामानियाव आरोबाव खेबसे मुं मोनोब्ला आरो बेनि बाथ्राया आरो गाज्रि जागोन। आं जोबनायाव फोरमायो XNDFB नोंथांमोननिसिम जुदि सोरबाफोर आरो बेफोरबायदि गाज्रि खामानियाव हमजायोब्ला बेबायदि देहा सोलेर फाननानै हमजायोब्ला बिथांमोनखौ गोख्रों साजा होनांगौ होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय फोरमायहरोबा आंनि रिकुवेस्ट खालामहरो। आरो सोरबाफोर गुवाहाटि नोगोरमायाव थानानै बिब्दि गावनि देहा सोलेरखौ फाननानै लाख करोड़ टाकानि मानसि बा गुवाहाटि नोगोरमानि फ्लाइटखौ बायनो सानदोंब्ला बेखौ साननायनिफ्राय गोजानाव दोनखादोसो। मानो होनोब्ला जुदि बे गाज्रि हाबायाव आरोबाव खेबसे हमनानै मोनोब्ला बेनि थाखाय गाज्रि एक्सनखौ लागोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय मिजिंथिनाय थाबाय XNDFB नोंथांमोननिसिम। गोजोन्थों।